फैबाय मालाय नै जारौमोना कलेजनिफ्राय नोंसा आरो अबेबा शुटिं दंमोननो आङो अबेयाव दं होननानै फनसो खालामफ्लानो नागिरलायदोंमोन नै जोंना सिबा एक्टरा हाय लोगोफोर दिनै सेन्देल गोदान बायदों सेन्देल गोदाना 120 थाखा लाबाय आरोना गोजा जा गुफुरफुर नुलायलायनाय ओमफ्राय बोराया नै उनाव खेसथाबना लाबाय आरोना लामा खान्दाय बारस'लायबाय लामायाव ओमफ्राय दा आङो ओमफ्रायो जोंनि मोनसे सर्ट भिडिअ बानायनायाव बेयाव फैथ'दों आरोना आङो दखाननिफ्राय दखान हैदोंमोन आङो माने दखान फिसासा होनानै दंथ'यो आरोना दा हार्डवेर मडेल दखाना आरो जुननि 10 थारिखआव खुलिदोंमोन आरोना होजेनदोंमोन ओमफ्राय दा दिनै माबानि जुलाइनि 13 थारिख जाबाय आरोना आं भिडिअ बानायनाया बबेनिफ्राय दा ए ओमफ्राय डाइरेक्ट गानबोखाबाय आरोना सेन्देल गोदानखौ गानबोखाबाय ओमफ्राय फुरानाखौ नैयाव खेसथाबना लाबोबाय आरोना दसेल' होना फैबाय आं ओमफ्राय फैथ'बाय बन्द' खालामथ'दों दा थांफिनगोन ओं दा लोगोफ्रा नै इसानाव दङमोन आरोना इसानाव दंमोन दा नुबासो माथो बबेखि थांखोथाय आं न'आव नैबे सेन्देल बोरायखौ दोनना फैग्रोनोसै आरोना ओमफ्राय दखाननि साबिखौबो ओरै आब'नो हैना फैनोसै आरोना आब'आ इयो खुलिनो थाङोबा साबिखौ नांगोन नालाय बे सेन्देल बोरायखौ दोननोसै ओमफ्राय आङो इसोरजों शुटिंआव दसे थाथ'नोसै आरोना ओमफ्राय बोथोरा एसे अखा हाहां आरो दा ओमफ्राय जोंहानि न'खौ मोनबाय आरोना नैबेनो ओमफ्राय साइकेला आंना खारब्रेबाय ओमफ्राय सोरहानिबा साइकेल दङ आरोना नै जोंहानियाव सोरबा फैदों जानो हानाय आरो जोंहानि न' मोनफैबाय आरोना बि बयसनि बायदिसो जाबाय माथो आंनाबो साइकेल सालायनाया बि बयसनि 100आव 1% सहैदों जानो हानाय आरोना 100आव 100% सहैनायमोनबाथ' बाब देन्जार जाबायमोन सेन्देल बोराया साइकेलनिफ्रायनो नै साइकेल गाखोनो मोननायखाय ओंखारनो बादों खोमा बे आरोना आंना सेन्देल बोराया उल्थां फाल्थांसो जाबाय ओमफ्राय अखा फैबाय आरोना नै दा अखासो जाबाय ओमफ्राय शुटिंआ बोरै जाबावगोन दा बुंनो हाला आरोना अखा हाबाय दानाबा शुटिंआव थांनो होननानै फैलायबाय आङो ओमफ्राय दा अखासो हाना होबाय आरोना अखा हाबायबा दा बोरै जाबावगोन मा होनदों ए माखौ लांनो नागिरमोन दा ओमफ्राय आङो दोनथ'नोसै आरोना बेखिनियावनोमोन आं दिनैनि भिडिअ बानायनाया सेन्देल गोदान बायनायखौ बानायदोंमोन आरोना ओमफ्राय नाय डग सैमा आरोना इयो सैमा बुन्दा नङा दै सैमाया बुन्दिसो नै खथ्थ' मोजां लान्जाया नांलायलांबाय लोगोफोर आङो भिडिअखौ एसे सोदेरबावनोसै आरोना दाथ' अखाया हानाया एसे सिंबाय आरो ओमफ्राय एसे दंबावो एसे बुरजायैनो दंबावो अखाया ओमफ्राय आङो जायसोरखौ बबेखै शुटिंखौ बबेखै खालामदों
ना खालामासै दा अखाथ' हागासिनो ना ओमफ्रायो बेखौ माबायाव सोंहरनायनो आरोना मेन एक्ट्रिसनावनो हरनाय नायनो र' नै दङ र' लोगोफोर दा आङो माबा मेन एक्ट्रिसनावनो फन खालामनो नागिरनाया हनै फैबायसो फैगासिनोसो आरोना ओरैजाय कलेजनि ड्रेस गानलायलायना फैगासिनो मालाय फन खालामनो नागिरबाय गैया जायासै दासो थांनो होननानै आरामसे साइकेल आरि लानानै ओंखारबोलायबायमोन आरोना ओमफ्राय दा होनबा फन खालामथ'ला आरोना लोगोफोर दा फैखागासिनो नै दा देखायगोन र' माबायदि एसे माबायदि कलेज ड्रेसफोरा माबायदि नुदों बेखौ एसे देखायनोसै आरोना लोगोफोर फैगासिनो नै आसोलफ्रा मिनि फैगासिनो इन्टारेस्टआ थांनो नागिरबाय अखा हानानै होबाय आरोना ओमफ्राय दा अखाया एसे गारबाय आरो नुगोना नुवाखैब्रा फैगासिनो आरोना आहियासै र' दा खाथियाव सफैबा देखायनोसै लोगोफोर होनबा दोनथ'नो र' दसे एसे सिरि देखायनांगौ र' मा होनदों साथा लाना थांनो नागिरदोंलै ओमफ्राय अखा हानायखाय गैया नै माबायदि नुदों लोगोफोर नायलाय नुबाय बाब्रे एक्टर बायदि नुखादोंलै सुदेमखौबो आरो नै ओरैजाय एक्ट्रिसफोर दङ ओरैजाय होनदो फैबायबा कलेजनिफ्राय फैबाय मालाय नै जारौमोना कलेजनिफ्राय नोंसो आरो अबेबा शुटिं दंमोननो आङो अबेयाव दं होननानै फनसो खालामफ्लानो नागिरलायदोंमोन नै जोंना शिबा एक्टरा एबारनिया जा मोजां जागोन आरोना लोगोफोर जोंनि सर्ट भिडिअ'आ टाइटेला मामोनलाय सिंगेल गोसोमोन नामा मिथिबावा आं दाहोनानि रल लादों एबार ए नंगौ नामा दाहोनानि रल नामा सिंगेल गोसो लोगोफोर नायनो दाबाव